नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव फिन बरायफिनबावबाय। नोंथांमोना गोदानबा आंनि बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनावबो थु। दिनै जों सावरायगोन कर'ना भाइरासनि खोमसि फोथायनाय। कर'ना भाइरासखौ लानानै जोंनि बर' हारियाव मा खोमसि फोथायनाय सोलिगासिनो दङ, आरो मा कर'ना भाइरासआ बारसो होननानै बेफोरखौ मा बुंलागासिनो दं आरो। जों बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ गुरै खावलायो, दिनै 5 एप्रिल जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जोंखौ मा खालामदोंमोन, दा हरनि 9 रिंगायाव 9थायाव गावबागावनि न'नि लाइटफोरखौ खोमोरजोबनानै 9 मिनिटनि थाखाय आलारि बाथि सावनो खावलायदों। आरो बे आलारि बाथि सावनो खावलायनायनि ओंथियानो जाहैबाय, बेहाय मोनसे ओंथि हाबनानै दं। बे ओंथिया जाहैबाय मा, कर'ना भाइरास खारनायनि थाखाय बेखौ सावनो होआखै। बे जाहैबाय मा, जोंनि भारताव माखासे डक्टरफोर दङ, बिसोर मा कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ फाहामगासिनो दं। बिसोर न'आव दिनैसिमबो थांनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोनखौ सापर्ट खालामनो आरो मा नोंसोरजों जोङो दंफायो, नोंसोरो नाजाबाय था, जों जेब्लाबो नोंसोरजों दङ होननानै थुलुंगा होनो थाखायसो बे आलारि बाथि सावनो थाखाय खावलायदों आरो बे आलारि बाथिखौ सावनो थाखाय खावलायनाय जादों। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय। दानो जों सावरायनोसै कर'ना भाइरासआ बार गाज्रि नङा। कर'ना बार गाज्रि नामा होनना बुंबाय थायो मानसिफोरा। कर'नाया भाइरासआ बार गाज्रि नङा। मानोना कर'ना भाइरासआ भाइराससो, बियो माब्लाबाबो बार जानो हाया। नोंथांमोना गोरोन्थि बुजिगासिनो दं जे मा चीन हादरनिफ्राय बारजों बे भाइरासखौ हरदों होननानै। बे माब्लाबाबो जानो हाया। भाइरासआ माब्लाबाबो बार जानो हाया। बे मा फिसा फिसा, जों बेखौ मा माइक्रस्कपनि जोहैसो नुयो, मेगनजों नुनो मोना। जोंनि बुहुम सायाव गोबां सानख'हायि लाख लाख खौथि खौथि मा दङ, भाइरासफोर दङ। बेफोर भाइरासफोरखौ जों मेगनजों नुवा। बेखौ नोंथांमोना मा बार होननानै साननो नाङा। मा जायो, भाइरासआ बबेयाव सोमजियो मिथिगौ ना नोंथांमोना? भाइरासआ बयनिख्रुइबो गुसुसिन जायगायाव बांसिन थायो। नाथाय जोंनि इण्डियायाव मा जायो, एसे गुदुं जायो, 30 डिग्रि सेलसियाससिम थाङो। जोंना गोजां बोथोराव बेसेबां माइनास थाङा, 13 डिग्रि सेलसियास गाहाम थाङो। अब्लाबो जोंना मा बांद्राय गुसु जाया। नाथाय मा गुबुन हादोराव -13 डिग्रि सेलसियास गाहाम थाङो। बेफोरबायदि जायगायाव मा जायो, भाइरासआ बांसिन थायो जोंनिख्रुइ। जोंनि इण्डियायाव एसे खम आरो। दाना जाहैबाय मा, नोंथांमोना सानदों जि भाइरासआ बारजों फैदों होननानै, चाइनालायनो जादु खालामनानै हरदों होननानै। बे मा टटेलि नंखाय आरो, बे गोरोन्थि आरो नोंथांमोन साननाया। बे भाइरासआ बोरै फैगौ मिथिगौ ना? नैबे जाबाय जोंनि भारत, नैबे जाबाय चाइना, सिजों होबाय आं। दाना मा, इण्डियानिफ्राय चाइनायाव थांदोंमोन जाहैबाय सासे मानसि। दानिया मा जाबाय, बेयो चीन हादरनि मानसिखौ लोगो मोनबाय नैबे। जाय मानसिनाव माबा मोनसे खामानि थानो हानाय, उहानावनो थांदोंमोन जानो हानाय, फरायनो थाहैदोंमोन, नङा होमबा? दाना बे मानसिया बे भाइरासजों गाग्लोबजाबाय, एबा मा बेनाव हाबबाय। 14 दिननि उनावसो 14 डेज एबा मा 14 साननि उनावसो बे भाइरास गोनांआ मा जायो, आंनाव बे भाइरासआ दं होननानै हमनानै मोनो। दाना बे भाइरास गोनाङा मा जाबाय, भारताव फैफिनबाय। फैनानै मा जाबाय, बियो गावस्रानि न'नि मानसि आरो लोगोफोर, बिसोर मा बेरायबाय, आंनाव भाइरास जानो ना मादों, मा होनो कर'ना भाइरासआ दं नामा, बेखौ बियो मिन्थिया आरो। 14 दिन जायाखै नालाय फैनानै बेरायफैबाय बियो इण्डियायाव। दाना बियो लोगो हमबाय गोबां मानसिफोर। दानिया नैबेखौबो लोगो हमदों, नैबेखौबो लोगो हमदों, नैबेखौबो लोगो हमबाय। गासै बे मा 10 सासो लोगो हमबाय। दानिया बिसोर 10 सानैयाव मा जाबाय, बेनि आखाइनि दांनायफोरा, हेन्डसेक लानायफोरा, गोबानायफोरा आरो बेनि मबाइलफोरखौ दांनायफोरा, बिसोर मा जाबाय, बे भाइरासआ हाबजाबाय। दानिया बिसोरबो 14 डेजनि उनावसो मिन्थिगोन। दानिया बिसोरनिफ्रायबो बेबायदि गोसारलाङै लाङै मा जादों, इण्डियायाव भाइरासआ गोसारगासिनो दङ। बे मा जोबाखै आरो, बांलांगासिनो दङ। बे मा बारजों फैयाखै, आसामावबो बारजों फैयाखै। निजामुद्दिनाव थांनानैसो बे मा जादों, भाइरासआ, निजामुद्दिनाव भाइरास गोनां मानसि दंमोन। बे भाइरासआ बे मुस्लिमफोरनाव गोसारदोंमोन, आरो बे मुस्लिमफोरनिफ्रायसो आसामाव फैदों। आरो आसामाव फैनानै बे मुस्लिमफोराबो सोर सोरखौ लोगो हमखो, न'नि मानसिफोरखौ लोगो हमदों। न'नि मानसिफोरनाव बे भाइरासआ मा जादों, गोसारनानै बिसोरखौ गाग्लोबदों आरो। स' कर'ना भाइरासआ बेबायदिसो, बे मा बार गाज्रि नङा। नोंथांमोना बुजिबाय जानो हानाय। दानिया जों सावरायगोन, जोंनि बर' हारिया दासिमबो मानो खोमसि फोथायनायखौ गारा। मा जायो, जोंनि समाजाव हमना लाबाय 4 गोरों दं जाहैबाय। जोंनि समाज एबा मा मोनसे गामियाव, आरो बे गामियाव गासै बेसेबां 200सा सुबुं दङ।
टटेल बेसेबां 200 मानसि दङ। दानिया बिसोर साब्रैया बुंबायलायनो कर'ना भाइरासआ ओरैबायदि भाइरास बे मा बार गाज्रि नङा होननानै बुंबाय। दानिया बे मा जागोन सा 50आल' मा जागोन बे साब्रैनि रावखौ मा खालामगोन बिसोरो फोथायगोन आरो बेनि गेजेराव सा 150 सुबुङा मा जागोन गावनि गथ' गथायखौ मा खालामगोन संसारि मा सारि होननानै मा फुजा माबा माबि होगोन। भाइरासआ मा फुजाजों खारा बयबो मिन्थिनानै ला इसोरा दङ, इसोरखौ जों फोथायनांगौ, थेवबो मा भाइरासआ माजों खारा फुजा फाथाल दाउदै दाउ बेफोरखौ फुजा होनायजों खारा। दाना मा जासिगोन बे 150आ बे साब्रैनि रावखौ माब्लाबा बनाय बिसोर मा गावसोरसो गोरोंसिन जानो नाजासिनो माने सोरनिबा इउटुबाव नायगोन मा नायगोन थिं दामनांगौ बेफोरखौ मा थिं दामनो मानो थाखाय खावलायदों बेफोरखौ मिन्थियालासिनो कर'ना भाइरास खारनायनि दामनो थाखाय खावलायदों बेफोरखौ बिसोर मा सोलिसिगोन मानिनानै सोलिसिगोन। दानिया बे 150नि गेजेरावनो दानिया मा जासिगोन गामिफोराव मा जासिगोन दायना ओंखारदों मा ओंखारदों होननानै बे 150आ मा खालामसिगोन सन्देह खालामसिगोन। दानिया बे 150नि गेजेराव बे साब्रैयालाय मा खालामनो हाबावनो बे साब्रैनि बाथ्रा खोनासंनाय नंला आरो 50 जनाबो मा जासिगोन बिसोरजोंनो प्लास जासिगोन। दानिया बेखौ मा दायना मा होननानै बेखौ मा खालामसिगोन बुसिगोन। बेफोरबायदिजों बबाव खोमसि फोथायनाया खारनो। स' बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना गोरों गोरानि बाथ्राखौ एसे खोनासंनानै ला। गामियाव गोरों गोराफोर दङ बिसोरनि बुंनायफोरखौ एसे मानिनानै सोलि। मानोना आथिखालनि मुगाया बै गोदोनि बायदि मुगा नंला। आथिखालनि मुगाया मा साइन्सनि मुगा बिगियाननि मुगा। दानिया मा जायो कर'ना भाइरासआ बेसेबां मिथिगौना नोंसोरो 10 नेन'मिटार बेयो 10 बेसेबां नेन'मिटार 10 नङा 100 नेन'मिटार बे मा जोबोद फिसा फिसा बेखौ जों मा मेगनजों नुनो मोना बे मा बार नङा आरो। स' आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना मा खोमसि फोथायनायखौ गारनो सोलोंदो नङाबा जों सानसे समाव अलखदाव गोलैबावगोन आरो। दानिया जाहैबाय गोदो गोदायनि मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं दिनै। गोदो गोदाय जोंना आबै आबौमोना एबा मा नोंसोरनि आबै आबौमोनाबो मा होनोमोन फाख्रि दंफाङाव लायनो हरनि 12थायाव मा जायोनो मोदाय ओंखारो एबा मा दंफां सिङाव उन्दुना थायोबालायनो मोदाया बेखौ मा बुथारो होननानै। स' बेफोर बाथ्राया टटेल रं। दानिया जों बेखौ मोजाङैनो बयबो मिथियो मा जायो दंफां लाइफाङा जोंनो अक्सिजेन होयो आरो बे गाव माखौ लायो बियो कार्बन डाइ अक्साइड गेसखौ बे मा लायो जोंनो आरो माखौ हगारहरो बियो अक्सिजेनखौ। दानिया बाथ्राया जाहैबाय बियो हरनि समाव बे मा जायो कार्बन डाइ अक्साइड गेसखौ हगारफिनो बियो कार्बन डाइ अक्साइड गेसखौ हगारफिनो। बै समाव मा जायो मानसिया दंफां सिङाव उन्दुना थाबा कार्बन डाइ अक्साइड गेसखौ बियो मा बोफ्लाङो जायनि जाहोनाव बे मा हां सेरथे जानानै एबा हार्ट एटेक जानानै बे मानसिया थैनो गोनां जायो। स' बेफोरबायदिसो जायो आरो बैफोर गोदो गोदायनि खोमसि फोथायनाया टटेलि रंमोन। माखासे बोसोरनि सिगां भारत हादराव मा जादोंमोन सुइं फ्लु H1N1 भाइरासजों जानाय सुइं फ्लु होननानै मिथियो अमानिफ्राय जादोंमोन बे भाइरासआ। बेनिफ्राय मा जादोंमोन माखासे सुबुंफोरा गोबां मानसियानो थैदोंमोन इन्डियायावबो आरो माखासे भुगिनानै बेजों हामफिनदोंमोन। स' कर'ना भाइरासाव बेबायदिनो जागोन माखासेया थैगोन माखासेया हामगोन आरो मा सिगां बे सुइं फ्लु बेमारनि मा जादोंमोन भेक्सिन दिहुनदोंमोन भेक्सिन थुनानै गासिबो हामबाय। दाबो साफा सानैनाव जाबाय थायो बे बेरामा दासिमबो फोजोबनो हाथाराखै। कर'ना भाइरासनिबो भेक्सिन ओंखारगोन थेवबो मा साफा सानैनाव जाबाय थागोन आरो माखासे गाग्लोबबायानो थागोन जायनि इमिउननि गोहोआ मा जायो इमिउननि गोहोआ खम जायो बेफोरबायदि मानसिखौ थाबनो भाइरासआ गाख्लायबाय थायो। बेनिखायनो भेक्सिन ओंखारबा बयबो थुनो हागोन आरो मा गावनि जिउखौनो रैखा खालामनो हागोन। बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो नोंथांमोना खोमसि फोथायनायखौ गारनो सोलोंदो आरो टटेलि हायोबाथ' गारथारनांसिगौ। दा साननैसो नोंथांमोना न'निफ्राय ओंखारनाङा न'आवनो थाबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो मा साबस्क्राइब खालाम। थेंक्स फर वाचिं।